पार्टिया 6 बोसोर आगान होबाय नोंथाङा सासे सागानगिरि हिसाबै दिनैनि दिनाव मा बुंगोन? बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे गोरोबथामोन बिटिसि आगोलाव बिटिसि बिएससि बिटिसि आरो बिटिआर जोङो बिटिआरखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दिनैनि सानावनो जोङो बेखौ सागान होदों भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टआबो बाहाय उइटनेस हिसाबै दंमोन आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बे गोरोबथाखौ खालामनानै लाबोनाय जादों। बिनि उनावहायनो जोंनि माखासे जि खामानिफोर मावनाय दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बे दफाफोरनि इमप्लिमेन्ट खालामनाय बा मावफुंनायनि खामानिया जाफुंजोबाखै आद्रा जानानै दङ। सोलोंथाइनि आयदायाव आद्रा जानानै दङ आरो जोंना माखासे एरिया एक्सटेनसननि जि मोनसे गामि सोसननाय बेबो माने आद्रा जानानै दङ। बेफोरखौ थिग खालामनो थाखाय सम लाबावगोन आरो जोङो बुंनो थाङोबा बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनैनि दिनावहाय बिटिसिनि बायजोआव जि मोनसे दाबिखौ लानानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा दाबिबोदोंमोन बियो दाना होजाबाय नाथाय बियो दाबो आबुं महर मोनाखै। बिनि थाखाय जोङो सरकाराव थानानै खामानि मावगासिनो दङ आरो खोथा होदों आरो बे खोथा होनायखौ लानानै सरकारा खोथा होनायखौ जों फोथायनानै जों खामानि मावगासिनो दङ आरो जोंहा फोथायनाय दङ मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव बिथाङा थाबैनो मावफुंना होगोन बेखौ जों फोथायनानै दङ। मानोना जोंनि गामि सोसननाया दाबो जाफुंजोबाखै बर' कसारि अट'नमास काउन्सिला आद्रा जानानै दं। सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि जेंना दङ आरो राभा हासंनि जेंना दङ लोगोसे टिवा अट'नमास काउन्सिलनि एसे जेंना दङ। बेफोर जेंनाया थाबैनो जोङो सुस्रांनायखौ लुबैदों आरो जों सरकारजों रायज्लायगासिनो दङ आरो बिनि माबा मोनसे मोजां फिथाइखौ जोङो बिसायख'थिनि आगोल जोङो मोनगोन होननानै जों फोथायनाय दं। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव दिनै मोनसे सेलेब्रेसन खालामनाय जादों मा नोंथाङाबो बाहागो ना आं खोब मोजां मोनदों मोनफ्रोमबो एकर्डआनो सिगनिफिकेन्ट दङ। बिएससि एकर्डआबो बे मोनसे बै समनि थासारिजों गोरोबनाय मोनसे जोंनि गोरोबथामोन आरो बिनि उनावहाय जोङो भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे बड' लिबारेसन टाइगारा 2003 मायथाइनि जि फेब्रुवारि जि मोनसे गोरोबथाखौ खालामदों बैहाबो मोनसे आलादा सिगनिफिकेन्ट दङ। मानोना बे समावहाय बर'नि मोनसे गिदिरथार जों देरहानायखौ बुंनांगोन माखासे राजखान्थि इसुफ्राथ' बहाय जोङो बुंनांगोन आरो बेजों लोगोसे बर' रावा बे समावनो 2003 मायथाइनि जि फेब्रुवारि जि मोनसे गोरोबथामोन बिएलटिजों जानाय गोरोबथा बावहायनो 90थि फारियाव बे सोसनजादों। भारतनि संबिजितआव मोनसे गनायथि मोननाय मोनसे राव हिसाबै बेखौ सोसननो हानाय जादों। दा बे रावा दिनैहाय बर' रावखौ लानानै जोङो गोग्गानो हायो। दा जेखि जाया दा बिनि उनावहाय आरो जोंनि आलादा रायजोनि जि मोनसे हाबिलास बा बर'फोरनि मिजिं थांखि मिजिं सिमां नुनाया आलादा रायजोनि सायाव जिहेतुके दङमोन ओंखायनो सोमावसारफिननाय जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि एनडिपिनि हानजाफ्रा ज' लोगो नांनानै आलादा रायजो नागिरफिननायनि गेजेरजों फैनानै आरो 2020 मायथाइनि दिनैनि सान 27 जानुवारियाव थामथि बर'नि गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। दा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो माब्रै थासारिसिम सौफैखो दिनै मा जायाखै बेखौ आं गोदानै बुंनो लुबैया बयबो मिथिलायखागौ। नाथायबा जोंनि एकर्डनि जि क्लजेसफोर दङ बेयो एसे मावफुंनो दंबावो आद्रा जानानै दङ बेखौ थाबै मावफुंगोन होनना जोंहा फोथायनाय दं।